मबाइलाव बिजिथारब्रा। बाबु बे आं लांबाय थाग्रा लिपस्टिकआ हरलाय। सरि बाजै, बे लिपस्टिकआ सफैथ'वाखै। दायो 2000निसो दङ, 4500निया सफैथ'वाखै। आयौ आं सिगाङावनो बुंखादोंमोन थाबैनो लाबो होननानै। बिहरदोंमोन बाजै, माथो थाबखौनो सफैयाखिसै। दे जेबो नङा, अब्लाबो थाबैनो लाबो। आंनो नेक्स्ट सप्तायाव नांथारगोन। दे बाजै, जागोन। अ बाजै, मा लांफैयामोन? अ माथो आगै सोमदोनसोलाय। नै आं दखानाव माबा लांफैदोंमोन। दा बहा थायो आगै नोङो? राहा गैया बाजै, आं निजिरा मोनावनो विंगार ड्राइभार जानानै दंथ'यो। बाजै, खबरफोरा मोजां ना? दंसाबो आगै मोजाङैनो। ओमफ्राय नोंहालाय? मोजांसो बाजै आंहाबो। दे बिदिब्लालाय आगै थाथ'दो दे, आं थांसै। थोद फाग्ला, मा जाखो? फैद' जिराय र'। बिमाबो अरखिलै बाजैया। गोदो सिख्लायाव नुनाय मोनबाना आंसो हाबा खालामथारगौमोन। बैसो गोराबाबो मानियामोनलां। थोद, आइ मा? गोदाव सोराव जाम्बाया अरखि नोंलाय बुदामब्ले जागोनसो माथो। थोदस, जाद जाद मा सानोब्रा नोंबो? आरो सोंदों ड्राइभार, नोंलाय बे बाजै अरखिखौ बोरै सिनायोब्रा? थोद जाम्बाफोर, नोंसोर जेरै सानदों जेरै नुदों बिदि नङालै। आं 5 बोसोरसिम बिसि न'आव फंबाय आरो बिबोनां महरै थाबोदोंमोन। गोदो बिदि नङामोन। सिबाय बुरजा फरायनायब्लाबो न'खरखौ सुखु आरो गोजोनै दैदेनलांनो होनना साख्रि मावाखैमोन। नाथाय बिनि समायना मिजिंखौ बबेबानि बारहुंखाया थेर बेथेर सिफायना गालांबाय। जायनि जाहोनाव बाजै रंजालि अनसुलि बाजैया बाजै रंजालिनिफ्राय बाजै अरखि मुं मोननांबाय। खोनासं, आं खोन्थानि बिनि जारिमिनफोरखौ। निजोरा मानोथो एफा गोबाव जाबोआ? आं दहायनो फैदों। बाजैयानो बाजै? मा नों बाजैखौ गिदों? ओहो, बिदि नङा। माने नों सासे माहाजोननि फिसाजो। नाथाय आं मा नाथाय? नाय सोमदोन, आं सासे माहाजोननि फिसा होननानै आंनि गोसोआ गिदिर नङा। सोमदोन, आं नोंखौ गोरबोजों मोजां मोनबोदों। दा बायदियाव नों आंखौ नाहोनोब्ला आं सहायना थानो हानाय नङा। बिदि नङा निजोरा, आंबो नोंखौ मोजां मोनो। नाथाय नोंथ' मिथिखागौ आंखौ खांजानाय होनना। सोमदोन, आं नोंनि खांजानाय खांजायैखौ जेबो मिथिया। नों बुंदोल' आंखौ मोजां मोनो होननानै। आंबो नोंखौ मोजां मोनो निजोरा। आइ लाभ इउ सोमदोन। हनैलै नुबाय। आं मिथिया, सोर नुयै नुथों। हनैलै बाजैया नुबाय। हा? जोबोद मोजां। लाजिदों आंनि बिबोनां सना आरो बिजावजालि सनाया? जेबो लाजिनांगौ गैया। दिनै नोंसोर सानैजों गोसो गोरोबबायब्ला बेनो आंनि थोजासे जाबाय। बाजै, बाजै, ओइ बिमा, आं सफैबायमोन।
ए सफैबाय औ बिमा नै बे बेगखौ दोनहै आरो मोजाङै दोन बेयाव 5 लाख रां दङ नै नोङो दख'ना गांसे लाबोदों आङो न'आवनो थासोमबाय थायो नालाय नोङो जेरावबो थांनो रोङा मावसोमबाय थाग्राल' अननानै लाबोबाय आङो नों मोजां मोनदों ना मोनाखै मोजाङानो सोमदोनालाय बहाथो थांदों दङ दां गावनि रुमाव लिंहरलाय औ र' ओइ सोमदोन आगै नै नों दान नांगौनो ओरै फैलाय मामोन आदा बेयाव जिराय सोमदोन जोंहाथ' बे न'खराव साथामनि अनगायै रावबोआनो गैया नों बे न'खरखौ गावनिनो साननानै खामानिफोरखौ मोजाङै मावलांदो जागोन दे आदा आंहा बाहेरायाव थांबाय थानांगौ जायो गोबां खामानि दङ नोमबाजैयाबो जारौखौ फरायसालियाव लांलाय लाबोलाय खालामनायावनो दिन थाङो जागोन दे आदा बेनिखायनो नोंहा सोरबाफोर मेगन खेबनाय दंखायोब्ला बेवाइखौनो लाना फैदो आंनि सम्पतिखौ नोंनि नामाव फानसे लिरनानै होनोसै नोंगौ आगै नों दे थार बाथ्राखौनो बुंदों नोंनो सम्पति फानसे होब्लाबो जोंहा जोबनानै थाङा नाथाय मा नाथाय बेलाय थब्लं बुङा मानो दंनायालाय दंमोनलै आदा नाथाय लाजिलायलाङोलां थोद मा नाथाय नुथाय बेलाय जाम्बा बायदि बुरबकसो नोङो सिख्ला मानसिखौ लाजियो सेंग्रा मानसिया नै साहाया बिमा थां दै गिलास लायथां औ लायनां हनै जाम्बिना बेरे फुंजानि जात्रा नस्थ' हा मायाव नायनानै थाबायो फालाय र' लायफिनसै आङो खुलुमबाय मैखोम सार खुलुमबाय गोगोम सार हाबफै फै गोजोन्थों सार गोजोन्थों मोजां दं दा सार दङ सार जिरायसै दे हा मारैथो खबर गैया दबर गैया हरखाबै नोंथां हा नोंथां बिजनेसनि खामानियाव दाबसे जायगायावसो थांनो होननानै फैदां हा बे खामानिनि थाखायथ' नोंथांखौ लांनो होननानै फैदां बाथ्राया बिदिसो नोंथां औ मोजाङानो जादों बिनि थाखायनो नोंथाङा गोख्रैनो ओंखारदो नै दैया रंजालि बियो आंनि बिजनेस पार्टनार गोगोम गयारि खुलुमबाय सार औ खुलुमबाय औ मा जाखो नोंथां जिरायदो औ बिमा साया गुसु जाबाय थां गुदुं खालामफिनथां ओमफ्राय नोंथां नोंनि मिसेसखौ दिनैसो नुबाय आं माथो मोजांथारलाय नोंथांनि मिसेसआ ओमफ्राय दासान्दि माथो मावो नोंना मिसेसआ गैया सार जेबो मावाखै मानसियालाय MA पास नाथाय न'खराव रावबो मानसि गैया नालाय जेबोखौनो मावथ'नाय जायाखिसै मानसियालाय हाइ स्कुलाव मोनबायमोन सार गावनो मावासै लोंदो सार जागोन सार जागोन र' सार आं गास्लायना फैनो दे जाबाय सार औ सार औ थांदिनि दे थाथ'आ बिमा औ दे दसे थानो थिनबा हामबावगौमोनलै थालांथारगौमोनलां बिजों
फैदो सार सार थ'दो थ'दो माबायदि मानसि बेलाय मा जाखो बिफा मानो जौ लोंनानै फैखो दिनैलाय लोङा लोंफेरालाय थहर थौलायनाय नै सोमदोन आगै नोंदाया गोलैबाय नै बोखांफैलाय ओइ आदा हामा गोसानानै दिनै जौ लोंलाबायना फैदों नोंलाय मावा दाङा जाग्रा सैमा बेसेबां खोथा बुंदों नोंसोरसो हगार आंखौ बिदि नङा आदा दे सिखार आं हारसिं सिखारगोन हगार बिफा मानो बिदि बुंदों मा जादों नोंहा सिखारदो दे सिखारदो आंखौ दादा हाया हाया मानो लोंनानै फैयो फालाय सिखारद' बहा थांनो बिफा बाजै आदाया मा जामारदों आंबो मिथिया आगै दे जेबो नङा बाजै आदाया गोसो गाज्रि मानसि नंखाया बिजनेसनि बेलायाव माबा मोनसे जादों खोमा ओइ सनाफोर आंखौ न' सिङाव सफासिम दोनलांदो ओइ सिमा बांग्रि हिनजाव मा खालामदो नोङो माथो सोरो ना सोरबा सिमा बांग्राजों लाइन मारिदों र' नांगौ आंजों हा बिफा नों मानो बिदि जाथारखो हगार हगार होनदों नों आंनि खाथियाव गसंनो जमाया लेखा गोरों मालाय मा जानो गामिनि लेखा गोरों जाम्बि हिनजाव बिफा नों सोरनि खोथा लाना बेफोरबायदि बुंग्रा जाखो हगार फैदो सनाफोर हगार होनदों मा सना दुखु मोनदों मैखोमा सानै हिनजाव लाबोनायखाय दानि जुगाव बेफोरखौ जेबो साननो नाङालै सोलिखायो बेफोरबायदिया दानि जुगाव नों जेबो सानाब्ला नोंनि थाखाय आं दं मा गोरोन्थियावबो बेफोरबायदि सिमां दानु गोरोन्थियावथ' मालाबाबो सिमां नुफेरा आङो सानफे बारग'नो आंनि फानजारिनिफ्राय ओइ सनाफोर नोंसोर आंनि थाखाय जेबो जिंगा सिनाङा बे जाम्बि हिनजावजों सानबेसे संसार जानोलाय बे दानि मडार्न जुगाव आदा बेफोर मा खल जाखो मानो बिदि जौ लोंनानै फैग्रा जाखो नोंलाय हाय सैमा स्रिथा नोंहा आंखौ बुंनो जेबो मोन्थाय गैया नों गलामनि जात
बे आंनि न'खर आंनि लाइफ आदा आरोबाव मा आं नोंनो सम्पति होगोन होननायखाय नों आंखौ लादों थां बे न'निफ्राय ओंखारलां सोरनाव बिबायनानै जायो जाहै बिफा मा बुंनाय जादों बेफोरबायदि गाज्रि गोसोखौ माब्लानिफ्राय गोरबोआव सोना लाखो नोंलाय बिदि बुंबाय नों बाजै आदा आं गावनो बे न'निफ्राय ओंखारलांगोन नाथाय नोङो बाजै बायदि सासे लोखि आरो अनसुलि गोसोनि मानसिनि सायाव बेफोरबायदि अयथासार दाखालाम आगै